Welcome back to our Gwrlwi logoफोर so दिनै जों नै भिडिअनि गेजेरजों क्लास 9 नि चैप्टर 5 Euclid नि फुमसुजों सिनायथि होनाय थामहिनबा इंट्रोडक्शन टू Euclid's geometry बे चैप्टरखौ इंट्रोडक्शन बायदि सावरायगोन तो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि जोंनि बे चेनेलखौ जुदि भिडिअ नायफोरखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअफोरखौ लाइक होनो बावनो नाङा मानोना जों नोंथांमोननि लाइक मोनबानो जों भिडिअखौ बानायबाय थानो गोसो जायो तो नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामबाय थानायनि कारणे गासैखौबो थेंक इउ होनाय जाबाय तो दिनै जों गोबाव खालामालासिनो इउक्लिडनि फुमसुजों सिनायथि होनाय चैप्टारखौ जोङो स्टार्ट खालामदोनिसै तो बे चैप्टारखौ जोङो इंट्रोडक्शन बायदि सावरायनायनि आगोलावनो जों मोननैसे सोदोबबो सावरायनानै स्टार्ट खालामदोनसै आरोना तो फार्स्टली जोङो बेवहाय एक्सियम्स मोननैसे मिन्थिनो गोनां सो बे एक्सियमखौ बर'यै होनो जोंनिया गायखान्थि तो नैबे जोंनिया दोङो पेज नम्बर 87 नोंथांमोना क्लास 9 नि बुक्सखौ दिहुनना लाबानो जाबाय आं फोरोंनायनि सिगाङावनो जाहाथे बुक्सआव नायनानै एसे मोजाङै आखरफोरखौ सिनायो आरोना तो नैबे नैखिना जोंना मा होनदों गायखान्थि होनाय दोङो तो नोंथांमोना जुदि फरायदोंब्ला अबियासलि बुजिखादों जानांगौ मानोना जोबोर इजि आरो सिगां नोंथांमोना बेखौ डाइरेक्ट बेबायदि बिजाबाव होनाय बायदि डाइरेक्ट मोनाखै आरोना अब्लाबो एफा एनै मेथ्सआव बाहायनो मोनदों अब्लाबो डाइरेक्ट बेबायदि मोनाखै आरोना फार्स्ट टाइम नोंथांमोना क्लास 9 आव मोनदों आरो बेबायदि तो बे मा दोङो नाय 1 नाम्बाराव दोङो नैबे 1 हा 1 नाम्बाराव दोङो जे एखे जिरादजों समान जिरादफोरा मोनसेया गुबुन मोनसेजों समान जायो तो बेखौ जोङो एग्जांपल बायदि लायोबा नै बायदि लानो हायो आरोना तो आं नैखै नैथिं लानोसै मानोना साया एथिं फैदो जोंनिया तो नायदो तो नै 1 नाम्बारखौ बुजायनोसै आं 1 नाम्बार नोंथांमोना आं लिरना होआखै बुक्सखौ दिन्थिना होदों कुइसन माने माबाखौ आरो एक्सियमखौ माने नैबादि आरोना जुदि नैबा ए इक्वल टू बी जायोबा आरो सी इक्वल टू बी माने ए आ बी जों समान आरो सी आबो बी जों समान नाय अब्ला जोंना बी जों ए आ समान बी जों सी आ समान तो अब्ला जों मा लिरनो हायो तो बिदि जायोबा जों लिरनो हायो जे ए इक्वल टू मा जागोन जोंनिया सी तो बेबायदि जोङो लिरनो हायो आरो बे कुइसनानो जोंनिया बे माबायानो जोंनिया नै 1 नाम्बार एक्सियमा आरोना माने गायखान्थिया तो बिनि उनाव जोङो इंलिशआव बुङोबा बेखौ थिंग्स व्हिच आर इक्वल टू द सेम थिंग्स आर इक्वल टू द एनादार वन एनादार तो बेनिफ्राय 2 आ दोङो जोंनिया समानखौ समानजों दाजाबदेरोब्ला आबुङा समान जायो तो बेखौ जों नायलायनोसै बे बुजायदों जोंनिया दा हमना ला जोंनिया 2 इक्वल टू 2 जों बेखौथ' मिथिखागौ 2 इक्वल टू जों बेखौ डाइरेक्ट लाखाबाय आरोना 2 जों 2 आ समानखा दा बे मोननै बोथ साइडथिं माने साइड मोननैथिंबो समान दाजाबना होयोब्ला जाय मोनसे हमना ला 2 खौनो दाजाबनोसै बेथिंबो 2 दाजाबबाय बिथिंबो मा दाजाबखो आङो 2 दाजाबबाय अब्ला मा जागोन इयो 2 + 2 नै मा जागोन 4 इक्वल टू 4 नाय जोङो नाय समान समान दाजाबोब्ला जोंना जा एन्सार मोनगोन बे एन्साराबो जोंनिया मा जाहैगोन समान जागोन तो बेखौनो होनदों जोंनिया मा समानखौ समानजों दाजाबदेरोब्ला आबुङा समान जायो तो एबा if equals are added to equal then the whose are equal तो बेबायदि आरो नैबा 3 नाम्बारा दङ जोंनिया समाननिफ्राय समानखौ दानख'योब्ला आद्राया समान जायो तो नैनि उल्था आरोना 2 नाम्बारनि नैबे उल्था दा नैनिया दानख'नो होदों दा 3 नाम्बार नैबे दा दाननिखौ लालायनोसै आं 2 इक्वल टू 2 लाबाय आङो तो बिनिफ्राय जोंनिया नैबायदि बुजायनोसै नोंथांमोना कनफिउजन जागोन अब्ला 2 इक्वल टू 2 लाबायना तो बिनिफ्राय निउ -1 दानख'बाय बिबो -1 दानख'बाय अब्ला निउ मा जागोन जोंनिया 1 इक्वल टू 1 माने समानजों समान दानिनिया दाजाबनायमोन एबार 3 नाम्बारनिया जोंनिया दानख'नाय तो बेबायदि दानख'बाबो जोंनिया मा जायो जा एन्सार मोनगोन जोङो बे एन्सारा जोंनिया समान जायो तो बुजिना लोगोफोर तो दा एबार जोंनिया जाबाय 4 नाम्बारा मा दोङो मोनसेया गुबुन मोनसेजों नांगोरोबफानाय रोदाफोरा मोनसेया गुबुन मोनसेजों समान जायो थामहिनबा थिंग्स व्हिच coincide with one another are equal to one another तो थामहिनबा नैबायदि आरोना मोनसे आं माबाखौ लानोसै नैखौ बुजायनो थाखाय 4 नाम्बारा coincide माने मोनसेनि सायाव मोनसे नांजाबना थानाय तो बेबायदि आरोना तो हमना ला नैबे जोंनिया सार्कल्स माने बेंखन
तो नैथिंबो मोनसे बेंखन लाबाय बेखौ जोंना बेंखन लाबाय तो आरो बेंखननि जों मिथियागौ मोनसे मा थायो जोंनिया सेन्टार थायो आरो नैनि हमना ला रेडियासआ माने सखावा आर तो बेनिफ्राय नैनिबो सखावा हमना ला नैनिबो सखावा हमना ला आर तो नाय बिसोर मोननैनिबो सखावा मा जोंनिया समान तो बेबायदि जुदि समान सखाव थायोब्ला बिसोर मोननाया अबियासलि जोंनिया मा जागोन कोइनसाइड जागोन एब्ला समान जागोन तो बेखौनो बुजायनो थांदों नैबे तो बा नाम्बारनिया मा जोंनिया आबुङा बाहागोनिफ्राय देरसिन जायो तो इंलिशआव होनदों बेयाव द होल इज ग्रेटार देन द पार्ट तो नैबे एखे आरोना जेनेबा नै बा नाम्बार तो हमना ला मोनसे नाम्बार लादों आरो हमना ला 100 नाम्बार लादों तो 100 नाम्बारखौ आङो 5 पार्टआव डिवाइड खालामबाय खैथा पार्टआव डिवाइड खालामखो आङो 100 नाम्बारखौ आङो पार्ट फिसा फिसा खैथा बाहागोआव डिवाइड रानना होखो माने 100खौ साबा मानसिनो रानना होबाय आरोना पार्ट जालांगोन अब्ला माने बेसेबां कोटि गोलैगोन बे सासेनियाव बेसेबां 20 सासेनियाव 20 बेनियाव 20 बेनियाव 20 बेनियाव 20 तो गासैनियावबो बेसेबां गोलैगोन साबा मानसिनियाव रानना होबा पार्ट खालामनानै 20 रुपिस गोलैबाय तो दा नाय बे मोनसे पार्ट नंगौ ना जोंनिया नै 20 रुपिसआ नै 100 नि मोनसे पार्ट ना लोगोफोर तो बेखिना 20 आ गासैबो 100 नि मोनसे पार्ट तो बेबायदि जायोबा पार्टआ जोंनिया होल बे गासैनिख्रुइ सानफ्रोमबो दुइसिन जायो तो बेखौथ' जों मिथिखागौ नाया बेखौनो होनदों आबुं माने नै 20 आ बुजायदों बिनिफ्राय बाहागोनिफ्राय आबुङा बाहागोनिख्रुइ देरसिन सरि आबुङा जोंनिया 100 खौ बुजायदों आरो बाहागोआ जोंनिया 20 खौ बुजायदों तो बेनो आरोना तो बिनि उनाव आरो मोननैसो दङ जोंनिया जोबाखैना आरोना गायखान्थिया आं पेजखौ उल्थायना होबाय नैथिं दोङो तो बेयाव मा दङ नाय जाय जिरादफोरा एखे जिरादफोरनि फाननै बिसोरो मोनसेया गुबुन मोनसेनि समान things which are double of the same things are equal to one another तो नैबे इम्पोर्टेन्स जागाया थोजाले आंखौ बोना होनसैनिखौ खाटाखौ कुइसनखौ नुना लोगोफोर नेना नायदो मा होनदों जाय जिरादफोरा एखे जिरादफोरनि फाननै बिसोरो मोनसेया गुबुन मोनसेजों समान जायो तो बेखौ जुदि बुजायनो थाङोब्ला जेनेबा नैबायदि आरोना हमना ला नै 2x इक्वल टू हमना ला a होदों मा होनदों 2x इक्वल टू मा a ओमफ्राय आरो 2x इक्वल टू हमना ला b नाय 2x आ a जोंबो समान 2x आ b जोंबो समान अब्ला मा जागोन जोंनिया मा जागोन एन्सारा देन एन्सारा मा जागोन a इक्वल टू b तो बेनो जागोन आउटपुटआ जोंनिया तो नैबेनो बुजायदों आरोना जेनेबा जाय जिरादफोरा माने a आ जिरादफोरा बुजायदों एखे जिरादफोरनि फाननै बिसोरो मोनसेया गुबुन मोनसेजों समान जायो नाय बे मोनसेया बे मोनसेजों समान जागोन आरोना बेबायदिनो बुजायदों द थिंग्स व्हिच आर डाबल्स अफ द सेम थिंग्स आर इक्वल टू द एनादार तो नै एबार 7 खौ नायलायदिनोसै आङो एबार मा नाम्बार जोंनिया 7 नाम्बारा जाय जिरादफोरा एखे जिरादफोरनि खावसे बिसोरनि मोनसेया गुबुन मोनसेनि समान तो नैबेबो 6 नाम्बार दोनो एखे बाट 6 नाम्बारना जोंनिया मामोन डाबल लानो होदोंमोन बाट 7 नाम्बारना जोंनिया खावसे लानो होदों माने हाफ तो जोंनिया हाफ लगायना होबानो जाबाय बेवहाय तो कलमा सिया गैला बे तो निउ मा हाफ अफ x इक्वल टू a बिनिफ्राय हाफ अफ x इक्वल टू b तो अब्ला मा जागोन जोंनिया सोमजिगोन a इक्वल टू b दानिनि बायदिनो बाट जोंनिया निउ मा लानो होदों जोंनिया हाफ लानो होदों बिनिफ्राय बे मोनसेया सिगांनि 6 नाम्बारा जोंनिया डाबल लानो होदों तो बेबायदिनो तो जों नैखिनाखौ नोंथांमोना सिम्पल आरोना जास्ट बुजिनो गोनां तो बेफोर डाइरेक्ट नोंथांमोननो बेबायदि लिरनानै फैया बाट बेखौ जुदि जोङो गोजौ लेभेल मेथ्स खालामलांबाय थागोन अब्ला जों मिथिनो गोनां आरोना जों बेबायदि बाहायनो हायो होननानै तो नोंथांमोना बेनिखायनो क्लास 9 आव एसे क्लास 10 खौ मोनैनि सिगां जुदि क्लास 9 आव एसे मोजाङै क्लियार खालामना लायोबा माबाफोरखौ मिनिंफोरखौ अब्ला क्लास 10 आव गोरलै जाहैयो आरोना तो दा नायनि जोङो पस्टुलेट बा मानि बोथाय 1 दा जों नैखौ नायनोसै मानि बोथाय 1 तो बिनि मा दों नायदो कुइसनखौ आंनियाव दिन्थिना होनाय जाबाय दोंसे गोथों हांखोखौ जायखिजाया मोनसे बिन्दोनिफ्राय गुबुन जायखिजाया मोनसे बिन्दोसिम बोनो हायो तो नैफोर बिजाबावनो दङ हा लोगोफोर नोंथांमोना बिजाबखौ बेखेवना नायबानो चेप्टार 5 आव थांबानो फार्स्ट खिनावनो बेफोरखौ मोननो हागोन आरोना तो ए स्ट्रेट लाइन मे बी ड्रन फ्रम एनी वन पॉइंट टू एनी अदर पॉइंट तो दा बेखौ बुजायनो थाङोब्ला आं बुजायनोसै नैबे जाबाय जोंनिया दानि नैखिना पार्टआ जोब्बाय हा जोंनिया नैखिना जोंनिया गायखान्थिया बेयावनो जोंनिया फिनिश्ड एबार जों नायनोसै पस्टुलेट तो फार्स्ट वन
मानिबोथाय 1 मानिबोथाय 1 खौ नायनोसै तो सिम्पल आरो ना जास्ट बुजायनोसै आङो जे मा बुजायदों बे मोनसे ए बिन्दो लाबाय मोनसे हमना ला बी बिन्दो लाबाय ए बिन्दो बी बिन्दो दा बिसोर मोननैखौ फोनांजाबनानै होबाय बेखौनो बुजायदों आरो नैबे ना नाय नोंसे दोंसे गोथों हांखोआ माने नैबे हांखोना मोनसे ए बी मोनसे हांखो तो जायखि जाया मोनसे बिन्दोनिफ्राय मा बिन्दो लाखो बियो आङो जायखि जाया मोनसे बिन्दो नै मोनसे बिन्दोनिफ्राय गुबुन जायखि जाया मोनसे बिन्दोसिम बोनो हायो नाय बेलासे बोबाय जायखि जाया मोनसे बिन्दो बिथिंबो लानो हागोन बेबायदि आरो ना तो बिनि उनाव नोंथाङा बिनि उनाव फैबाय पोस्टुलेट सेकेन्ड पार्ट आरो नायबार नायदोनिया मा दङ बेवहाय मोनसे जोबथानाय हांखोखौ जोबथानाय गैयैसिम फोलावनो हायो ए टार्मिनेटेड लाइन कैन बी प्रोड्यूस्ड इनडिफिनिटली नायदो दा नै आं बिजाबखौनो बुजायखाना होनसै आं नाय हमना ला ए बिया मोनसे जोबथानाय हांखो आरो बेखौ जोङो नाय ए बिन्दो बी बिन्दोनिफ्राय बिथिं आनलिमिटेड जेसेबांबोनो गोसो बोबाय थानो हागोन आरो ए बिन्दोनिफ्राय बेसेबां गोलावसिन नोंहा फोलावबाय थानो हागोन तो बेखौनो बुजायदों आरो ना नैखौ जोङो बेबायदि हायो होननानै तो बिनि उनाव जोंनिया थार्ड नाम्बारा दङ दा मोनसे बेंखनखौ जायखिजाया मिरुजों आरो जायखिजाया सखावजों आखिनो हायो तो बेबो सिम्पल जास्ट नोंथांमोना जुदि नैबे थार्ड नाम्बारहा मा पोस्टुलेट थार्ड तो नै मोनसे थार्ड नाम्बारा तो मा होनदों जाय मोनसे बेंखनखौ जों आखिनांगौबा जों मा थायो मोनसे जायखिजाया मोनसे मिरु थानांगोन एबा सेन्टार थानांगोन बिनिफ्राय सखाव मोनसे थाबथानांगोन सखाव माने आर बे तो बेबायदि थाबासो जोङो मोनसे मिरु आखिनो हागोन तो बेखौनो बुजायदों आरो ना नैखौ इंलिश बुंबा मा होनदों ए सार्कल कैन बी ड्रन विथ एनी सेन्टार माने सेन्टार माने नै मिरु जों मिरुखौ हमना लानोसै नै हमना ला मिरुखौ आं हमबाय मिरु एन एनी रेडियास माने नैबे आरा तो बिनि उनाव फरा दङ गासैबो खनाफोरा मोनसेया मोनसेजों समान जायो all right angles are equal to one another तो बेबो एखे तो नोंथांमोनखौ आं बुजायनोसै एसे मा नाम्बार एबार जोंनिया 4 नाम्बार हा गासैबो खनाफोरा मोनसेया मोनसेजों समान तो बेबो एखे तो खनाथ' नोंथांमोना बुजिखायो खनाथ' माने जोंनिया मा जोंनिया खनाथ' माने नैबे 4 नाम्बार हा खनाथ' माने जोंनिया नैबे मा जानांगोन खनाया 90 डिग्री एबा स्ट्रेट लाइन तो बेबायदि गासैबो खनाथ' जायखि जाया नै साइडथिं ओरै लानानै नैथिंबो ओरै आखि तो अब्ला बेजों माबा डिफारेन्ट दङ नामा जा जोंनिया पजिशनखौसो जोङो चेन्ज खालामना आखिदों तो बेनिखायनो बेवहाय होनदों जे गासैबो 90 डिग्री खनाफोरा जोंनिया समान जाखागोन तो बेखौनो सार 4 नाम्बाराव बुजायदों आरो ना तो बेनिफ्राय मोस्ट इम्पर्टेन्ट माने बुजिनो गोनां आरो ना मालाबा एग्जामफोरबो फैयो बे 5 नाम्बारा तो नायदो दा बेवहाय मा दङ जुदि दोंनै गोथों हांखोनि सायाव गोलैनाय दोंसे गोथों हांखोआ बिनि एखे फारसेयै थानाय इसिं खनाफोरा जयै लानानै नै खनाथि दुइसिन खना जाहोयो अब्ला दोंनै गोथों हांखोआ जुदि जोबनाय गैयैसिम फोलावनाय जायो बे फारसेथिं लोगो मोनलायो जायथिं खनाफोरनि दाजाबगासेया नै खनानि दुइसिन जायो तो जोबोद गोरलै आरो ना तो नोंथांमोना बुजिनो हायाखैब्ला जानो हानाय तो आं बेखौ सिम्पलियै खालामना होबानो नोंथाङा बुजिगोन आरो ना तो बुजायदिनोसै आं नैबे 5 नाम्बार हा नैबे 5 नाम्बारखौ बुजायनो कारणे मोनसे नैबायदि लानाय जाबाय आं एबार नायदो लोगोफोर बुजायनोसै आं नाय बे मोनसे नैनि कारणे बेबायदि सावगारिजों बुजायनांगौ आरो ना तो नैबे मोनसे स्ट्रेट लाइन माने थोंगोर हांखो तो माने 90 डिग्री नैबे सिद्धा आरो ना थोंगोर जाना दङ बेनिफ्राय नैबे मोनसे जायखिजाया मोननै हांखो तो बिनिफ्राय बिसोरो नैयाव इसिं खना सोमजिहोगोन आरो ना इंटेरियर एंगल सोमजिहोगोन बेवहाय जोंनिया नाय बेयाव इंटेरियर एंगल सोमजिहोगोन आं बेखौ नामफोरखौ लाना होबायानो बे नैबे ए लानोसै नैखौ बी लानोसै नैखौ सी लानोसै नैखौ डी लानोसै तो नैबे ए नैबे बी नैबे सी नैबे डी तो बेबायदि तो नाय जुदि नै खना मोननैनि दाजाबगासेया हमना ला ए नै बुजायदिला नैखिनो बुजायनोसै आं हमना ला ए प्लस सी होमबा नैथिं मा दङ खनाया जोंनिया बी प्लस डी
तो नैथिंनि खनाफोरा मा जोंनिया नै साइडनि नैबे स्ट्रेट लाइननि नै साइडनि खनाफोरा मा बी आरो डी बी प्लस डी बिनिफ्राय बिसिना ए प्लस सी तो दा बिसोर मोननैनि दाजाबगासैया जुदि 90 निख्रुइ 180 डिग्रीनिख्रुइ जुदि उन्दै जायोब्ला आरो नैसोर मोननैनि खनाया जुदि दाजाबगासैया 180 निख्रुइ जुदि गेदेर जायोब्ला आं नैयाव गेदेरखौ आखिना लाखादों हा बेनिखायनो आं डाइरेक्ट लिरनो हादों जे नोंथांमोना बेबायदि इथिं गेदेर जानांगौ बेबायदि नङा आं जास्ट बुजायनो कारणे बेबायदि बिथिं नुना नोंथांमोना बेबायदि आखिबा बिथिं गेदेर जाखागोन तो नाय बेबायदि जुदि 180 निख्रुइ दाजाबगासैया जुदि उन्दै जायोब्ला बिसोर मोननैखौ ओरै जुदि फुलाव लांबाय थायो बिथिं फुलाव लांबाय थायोब्ला जायखिजाया नैबायदि मोनसे बिन्दोआव बे मा जाहैगोन नांजाबहैगोन लोगोफोर तो बेखौनो बुजायदों बेयो जे जोंनिया नैबायदि स्ट्रेट लाइन थानानै बेबायदि मोननै हांखोनि नैबायदि खनाफोरनि दाजाबगासैया जुदि माबे फारसेथिं 180 डिग्रीनिख्रुइ उन्दै जायो बे फारसेथिंनो जुदि जोङो बै हांखो मोननैखौ फोलावना होयो नैबायदि फोलाव लांबाय थायोब्ला बे जायखिजाया मोनसे बिन्दोआव थांनानै नांजाबहैगोन लोगोफोर तो बेखौनो बे मा होनदों मानिबुथाय 5 आव बुजायनाय जादों तो नै भिडिअनि गेजेरजों जोङो बेखिनिखौनो सावरायनाय जाबाय तो नोंथांमोना जुदि नेक्स्ट पार्टखौ जुदि थाबैनो एंगारनांगौबा जोंनि कमेन्ट बक्सआव नै पार्टनि माबानि सेप्टारनि आरोना कमेन्टआव हरबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि सापर्ट मोनोब्लासो अभियासलि जों नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला जों भिडिअखौ बनायनो जोबोद इन्ट्रेस्ट नाङो आरोना आरो जोंनि भिडिअफोरा बहुत भिउ खम आरोना मानोना बर' फरायसाफोरा भिडिअ नायनानै दाबो फरायनो सोलोङाखै खोमा तो लासै लासै जाहैगोन आसा खालामदों जोंबो जाहाथे बयबो बेबायदि अनलाइन क्लास लानानै सोलोंनो हायो तो गोजोन्थों लोगोफोर बाय बाय